खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव फिन खेबसेबाव आरो बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बिटिआर सरकारा नोगोरारिफोरनि थाखाय हानि मोनथाय रैखाथि होनायाव गोनांथि होना सावरायलायदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआर सरकारा गुदि थाखोआव सांग्रांथि लाबोनायाव गोसो होनायजों हा मोनथायखौ रैखाथि होनायखौ मोनसे गोजौसिन गोनांथि होदों। गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव हा खाजोना बिफाना बिटिआरनि गासै मोन 19 सार्कोल मावख'फोराव सांग्रांथि मेल आरो जर'खा हाबाफारि लागासिनो दं। बे हाबाफारिनि थांखिया एकसनियानि हाखौ मियादि हायाव सोलायनाय आरो राननायनि बिथोन आरो फोरमानलाइफोरखौ मियादि हायाव सोलायनाय। गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय हाजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनाय। हा खाजोना खुंथायनि सायाव 7 सेप्तेम्बर 2024 खालि तामुलपुरनि जिल्ला कमिशनारनि कनफारेन्स हलआव मोनसे सावरायमेल खुंनाय जादोंमोन। नोगोरारिफोरखौ खाजोना आरो हाजों सोमोन्दो गोनां सिबिथाइफोरखौ मोननो आरो गावसोरनि हाजों सोमोन्दो गोनां जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय भिसिडिसि थाखोनि जथुमफोराव बाहागो लानो खावलायनाय जायो। नैथि खौराङाव दङ आसाम सिआइडिआ वाइबिवाइ एप स्केमारनि मास्टारमाइन्डफोरखौ गहपुरनिफ्राय हमदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला मोनसे मख'जाथाव जाथायाव सिआइडि आसामआ सनिबारनि मोनायाव गहपुरनिफ्राय वाइबिवाइ ट्रेडिं एप केलेंकारिजों लोब्बा थानाय सानै गाहाय सुबुंफोरखौ जाफुंसारै खानो हादों। बिश्वनाथ सारियाली जिल्लानि थागिबि 38 बोसोर बैसोनि आनिराम बसुमतारी आरो 48 बोसोर बैसोनि मिथिंगा नार्जारी मुंनि सन्देह गोनां सुबुंफोरखौ थाखुमानाय जायगानिफ्राय हमनाय जायो। दुथां थगायग्राफोरा फालांगियारि एप वाइबिवाइनि गेजेरजों गोबां सुबुंफोरखौ खौटि खौटि रां थगायनायनि उनाव बिबानगिरिफोरनिफ्राय गोजानाव थादोंमोन। मोनसे गुवार नागिरनायनि उनाव थाखोमानाय समाव बिसोरखौ हरनि समाव नायग्रोमनाय समाव हमनाय जादोंमोन। बसुमतारी आरो नार्जारी सानैबो दा सिआइडिनि आवथायाव दं आरो गुवाहाटीआव थानाय सिआइडिनि गाहाय मावख'आव सोंथिनि मोगा-मोगि जागोन। सोलिबाय थानाय नायबिजिरनाया बिसोरनि थगायसुला हाबाफोरनि आबुं खाबुखौ बेखेवनो आरो वाइबिवाइ केलेंकारिनि सायाव बांसिन गुमुर होनो नाजादों। थामथि खौराङाव दङ गारिनि रेजिस्ट्रेशन केलेंकारियाव बङाइगावनि डिटिअखौ हमदों। मोनसे गेदेर गारि रेबथुमनाय जाख्ल'नायनि दायाव बङाइगाव जिल्ला हान्थामेला मावख'गिरि डिटिअ दीपक पाटवारीखौ खानाय जादों। मोनसे नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि 417 गारिफोरा नंखाय फोरमानलाइफोर बाहायनानै रेबथुमजादोंमोन। बेनि उनाव पाटवारीया गुवाहाटीनि रेहेबारी ओनसोलाव हमजादोंमोन। बे केलेंकारियाव आयेनारि नायबिजिरनायखौ नेवसिनो थाखाय लाक्षाद्वीपनिफ्राय नंखाय सिनायथिनि सिङाव गारिफोरखौ रेबथुमफिननाय दंमोन। आरोबाव गोबां फोरमान दिन्थिनो थाखाय पाटवारीनि न'आव सिग्रोमनाय सोलिगासिनो दं। बिबानगिरिफोरा थगायनायनि सिमा आरो गुबुन मावख'गिरिफोरा लोब्बा दंना गैयामोन बेखौ नायबिजिरगासिनो दं। हान्थामेला मावख'नि सन्देह गोनां हुदाफोराव लोब्बा थानायनि बागै जिंगा सिखांनायनि उनाव खानाय जादों, जाय मोनसे नायबिजिरनाय सोमजिहोदोंमोन जाय रायजोनि हान्थामेला बिफाननि गेजेरजों दुखुनि थासारि सोमजिहोदोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ आसामआ सेबा एएचएसइसि खौ ज' खालामनो फोसावबाय, खौसे रायजो बर्ड दाबाय, आरसि जैनखौ मासिगिरि सायख'दों। आसाम सरकार सेबा आरो आसाम हायार सेकेन्डारि एजुकेशन काउन्सिल एएचएसइसि आ मोनसे जथाय आसाम स्टेट स्कुल बर्ड अफ एडुकेशन दानो गावसोरनि थांखिखौ फोसावदों। बेनि अनगायैबो आसामनि रायजो बेंगिरिजों बिथोन होजानाय मोनसे आयेनारि फोसावबिलाइयाव आरसिजेएन-आइएस आ आसाम स्टेट स्कुल बर्डनि आफादगिरि महरै 3 बोसोर एबा 70 बोसोरसिम गावनि थिसनथाइखौ फोसावो। बेनिखायनो जैनखौ हरखाबै गोहोम गोग्लैनानै आसामनि फरायसालि सोलोंथाइ बर्ड सेबानि मासिगिरिनि दायनिफ्राय हगारनाय जादोंमोन। बेनि गेजेराव आसामनि चिफ हेमन्त बिश्व शर्माया फोरमायदोंमोन दि गोदान बर्डआ 21थि जौथाइनि गोनांथिफोरजों गोरोबनाय फरायसालि सोलोंथाइखौ गोरोबहोगोन।
बाथि खौराङाव दङ 1 अक्ट'बराव दावबायारिफोरनि थाखाय खुलिफिनगोन आसामनि काजिरङा हायुङारि पार्कआ। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला आसामनि काजिरङा हायुङारि पार्क आरो टाइगार रिजार्भआ मौसुमि बोथोर जिरायनायनि उनाव 1 अक्ट'बराव दावबायारिफोरनि थाखाय खुलिफिनगोन, सासे मावख'गिरिया 8 सेप्तेम्बर खालि फोरमायदोंमोन। पार्कनि दिथागिरि सनाली घोषआ बुंदोंमोन दि गिबियाव जिप साफारिनि सुबिदाजों पार्कनि मोनथामल' रेन्जफोरा दावबायारिफोरनि थाखाय खुलिगोन। जिप साफारिखौ मिरुआरि एबा कहरा, सोनाब एबा बागरियाव आरो बुरापहार रेन्जआव मोननै शिफ्टआव गनायथि होनाय जागोन, फुंनि 7:30 रिंगानिफ्राय 10 रिंगासिम आरो बेलासिनि 1:30 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिम। घोषआ बुंदोंमोन दि फैबाय थानाय दावबायारि बोथोरनि समाव दावबायारिफोरनि मोनदांथि आरो रैखाथिखौ बांहोनायाव गोसो होनाय जागोन। मावख'गिरिया बुंदोंमोन दि गावनि गोमोथाव नुथाय, धोनि जिब रोखोमथाय आरो गंसे गं गोनां गान्दा बायदि मुंदांखा थागिरिफोरनि थाखाय मुंदांखा, काजिरङाया नखरफोर आरो हाग्रानि जिब-जुनारनि मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजौ थावनि महरै नुजाथिदों। रिपर्टनि बायदियैब्ला बे पार्कआ बोसोरफ्रोमबो मे दानाव दैज्लां बोथोर जागायजेन्नायाव बन्द थायो। बे बोसोराव फोजोबस्रांग्रा दैबानानि जाहोनाव मा 200 सो जुनारफोरा जिउ खोमानांदोंमोन। 6थि खौराङाव दङ इउटुब नायनानै नंखाय डाक्टारा सार्जारि खालामनायनि जाहोनाव 15 बोसोर बैसोनि गथ'नि जिउ खहा। सार्जारि खालामखांनायनि उनाव खारखुमानाय नंखाय डाक्टारा सेंग्राखौ बुथारदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला सासे नंखाय डाक्टार अजित कुमार पुरीआ लामा दिन्थिनाय महरै इउटुब भिडिअ'फोरखौ बाहायनानै गलब्लाडार अन्थाइनि सार्जारि खालामनायनि जाहोनाव सासे 15 बोसोर बैसोनि हौवासाया जिउ गोमायो। सेंग्राखौ उदै सानाय आरो गोबानायजों पुरी क्लिनिकआव थिसननाय जादोंमोन, नाथाय नंखाय डाक्टारा नखरनि गियान एबा गनायथि गैयाजासे सार्जारि खालामनो जागायदोंमोन। हौवासानि थासारिया गाज्रि जानायलाय पुरीआ बिथांखौ पाटनानि गंसे देहा फाहामसालियाव लांनो नाजादोंमोन, नाथाय लामायावनो बिथाङा जिउ गोमायो। पुरीआ गोथै सह'खौ गारनानै खारलांदोंमोन। नखरा पुरीखौ सांग्रांथि गैयि आरो गाज्रि आखु दिन्थिनायनि दाय होनानै पुलिस गसर थिसनो मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो पुरी आरो बिथांनि मावफारियाफोरखौ खानो थाखाय सिग्रोमनाय सोलिगासिनो दं। 7थि खौराङाव दङ पेरिस पेरालिम्पिकआव भारतआ रेकर्ड 29 मेडेल देरहादों। पेरिस 2024 मायथाइनि गेम्सआव जारिमिनारि महरै 29 बान्थाफोर बुथुमनानै भारतआ दासिम गावनि बयनिख्रुइबो जाफुंसार पेरालिम्पिक केम्पेइनखौ फोजोबबाय। गोहोम गोनां जाफुंसारनायाव मोन 7 सना, मोन 9 रुपा आरो 13 ब्रन्जफोर दं, जाय भारतखौ गासै मेडेल फारिलाइयाव 18थि जायगायाव सौहैहोयो, जाय दासिमनि बयनिख्रुइबो गोजौसिन फोजोबनाय होनना खौराङाव मोन्नाय जादों। बे जाफुंसारनाया भारतखौ गावनि गोजौसिन थाखोआव सौहैहोयो, गासै मेडेल फारियाव 18थि जायगायाव। शुटिं, पेरा बेडमिन्टन, ट्रेक एन्ड फील्ड आरो बोरला गावनायजों लोगोसे गुबुन गुबुन गेलेमुफोरनि एथलीटफोरनिफ्राय मोजां दिन्थिफुंनाय फैदोंमोन। मुंख'जाथाव देरहागिरिफोरनि गेजेराव नवदीप सिंह, अबनी लेखारा, तुलासिमती मुरुगेसन, सुमिति अंटिल आरो धर्मवीर दङ। शीतल देवी आरो हरविंदर सिंह बायदि जाखांफुनाय स्टारफोराबो गावसोरनि सिनायथि होदोंमोन, जेराव हरविंदरआ बोरला गावनायाव भारतनि गिबिसिन पेरालिम्पिक सनानि मेडेल देरहागिरि जादोंमोन। 8थि खौराङाव दङ आसामाव डक्टर भुपेन हाजरिकानि 98थि जोनोम सान फालिदों। मैया आसामा गेदेमा डक्टर भुपेन हाजरिकाखौ 98थि जोनोम सानाव ब्रह्मपुत्रनि बार्ड होनना मिथिनाय जायो, बिथांखौ मान बावदों। श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव साननैनि फालिनायजों लोगोसे गासै रायजोआवनो गुवारै मान बावनाय आरो हाबाफारिफोर खुंनाय जादों। भुपेन हाजरिका कालचारेल ट्रास्टआ हारिमुआरि बिफान आरो श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्र आफादनि हेफाजाबाव फोरबोफोरखौ दैदेनगासिनो दं। बे हाबाफारियाव आसामनि सोलोंथाइ मन्त्रि रनज पेगु आरो बारग' डिजिपि भास्कर ज्योति महन्तजों लोगोसे मानगोनां आलासिफोरा बाहागो लादोंमोन। फालिथायफोराव खन्थाइ आवरायनाय, देंखोआरि दिन्थिफुंनाय आरो देंखो, सावथुन आरो हारिमुआव हाजरिकानि बिहोमानि सायाव सावरायनाय जायो।
डक्टर हाजरिकानि उनमोनथाइया बिथांनि जोबनो गैयै मिलौदो आरो आरिमुगिरिजों जोलैफोरखौ थुलुंगा होबाय थाथों। गुथि खौराङाव दङ कक्राझाराव ड्रेगन फिथाइनि आबादाव सुजित कुमार मुसाहारिया जाफुंसारदों। आसामनि कक्राझार जिल्ला BTEDनि बासबारिनि थागिरि 54 बोसोर बैसोनि सुजित कुमार मुसाहारिया गावनि सिथ्लाखौ बायजोआरि फिथाइ सामथाइ आरो मैगं थाइगंनि फार्माव सोलायदों। मुसाहारि, जायहा ग्रेजुवेट डिग्री दं आरो साख्रि गैजायै, 2022 मायथाइयाव फ्राय 400 बिफांफोरजों मोनसे टेबोलटप आबाद मावनाय आदबखौ बाहायनानै ड्रेगन फिथाइनि आबाद मावनो जागायो। बिथाङा बायदि रोखोमनि गुबुन फिथाइ सामथाइ, मैगं थाइगं आरो भेनिला बिफांफोरबो गायदोंमोन। बेखौ मुंख'नो गोनांदि ड्रेगन फिथाइया हाइल'सेरियास केक्टासआव रज'यो, जायखौ हन'लुलु रानि मुङैबो मिथिनाय जायो, जायनि बिबारफोरा मोनायावल' गेवो। खोला मेक्सिक' आरो गेजेर आमेरिकानि थागिबि ड्रेगन फिथाइया मोनसे क्रान्तियारि फिथाइ, जाय बावैसोनि बोसोरफोराव गोख्रैयै मुंदांखा जाबाय। मोनसे मोगा-मोगियाव मुसाहारिया बुंदोंमोन दि 2023 मायथाइयाव बिथाङा ड्रेगन फिथाइफोरखौ जाफुंसारै आबाद दैखांनायनि उनाव ट्रेलिस आबाद मावनाय आदबखौ बाहायनानै आरोबाव 1200 बिफां गायदोंमोन। ड्रेगन फिथाइ गायनायखौ जागायजेननायनि सानस्रिया सासे बांलादेशी आबादारिखौ नायनायनिफ्राय जोनोम जादोंमोन, जाय चीननि हायाव ड्रेगन फिथाइनि आबाद मावनो थाखाय चीन दावबायदोंमोन। बिथाङा आरोबाव फोरमायदोंमोन दि कभिड-19 बेरामनि समाव रांनि आंखालनि थाखाय बिथाङा सिगाङाव बिखान्थिखौ जागायजेननो हायाखैमोन। बबेखानि बिथाङा बुंबावदोंमोन दि बोसोरनैनि उनाव ड्रेगन फ्रुटनि आबाद मावनायनि फारसे बिथांनि गोसो गुदुंआ बिथांनि जिउआव जाफुंसार जानो हादोंमोन। मुसाहारिया मुंख'दोंमोन दि बिथांनि बिसि सिलभारिनआ गावसोरनि साबा गथ'फोरखौ जोथोन लायो आरो फेरफाथिनाय दावबायनायनि गासैबो गोजौ गाहायनि गेजेरजोंबो बिथांखौ मदद होयो। गावनि सिथ्लायाव मुसाहारिया गावनि जिउ राहाखौ फोथांना लाखिनो थाखाय बायदि रोखोमनि फिथाइ सामथाइ आरो मैगं थाइगंफोर गायो। ड्रेगन फिथाइखौ जाफुंसारै आबाद दैखांनायनि उनाव बिथांनि जिउआ साबसिन महर लादोंमोन आरो दा बिथाङा गावनि नखरखौ जागायनो हमबाय। जिथि खौराङाव दङ आसामनि गिबि मन्थ्रिया गोदान रायजोआरि सिबिथाइ बेखेवदों। आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीआव मोनसे नेमखान्थि बादियै बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन आरो गुबुन गुबुन गोदान सुबुं सिबिथाइ लाबोदोंमोन। बेफोर सिबिथाइफोरनि थांखिया रायजोआव खुंथायनि आखा-फाखा आरो रोखाथिखौ बांहोनाय। गाहाय सिबिथाइ बेखेवनायफोरा जादों गिबियाव एस्केलेसन मेट्रिक्स। ई-सिटा, आसामाव जायखिजाया हानि जारिमिन होग्रा मोनसे प्लेटफर्म। हा भेलुएसन सार्टिफिकेट, बायगिरि आरो फानग्राफोरनि हानि नंगुबै फोरमायथिखौ मोननो हायो। आरोबाव दङ कमिउनिटि रेसपन्स सिस्टेम, खैफोदजों खहा जानांनायफोरनो हेफाजाब होनायाव सरकार, NGO आरो मावसोम हानजाफोरखौ हेफाजाब होयो। बेफोर सिबिथाइफोरा फैबाय थानाय मिशन बसुन्धरा 3.0 खौ आबुं खालामगोन। बेनि जागायजेन्नायनि थाखाय थियारि जानो थाखाय मोनसे मावबादा सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनो गोसो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डेस्क्रिप्शनाव होनाय जादों।